खुलुमबाय आं मोनालिसा हाजोआरि गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय नोंथांमोन बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिया बर' हारिनि बिर जोहोलाव मुंख्लं डी जाब्रां मेम'रियेल टुर्नामेन्टखौ खुंनो आखायाव लादों बे अक्ट'बर दाननिनो 30 अक्ट' खालि खुंनो आखायाव लादों बेनिखायनो जोलुर जोग्रा एबा जोलुर नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर फैनानै जोंनि अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिखौ थुलुंगा होफैनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय गोसोआव लाखि बादायलायनाय हाबाफारिया 30 अक्ट'बरनि सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय जागायजेननाय जागोन बेजों लोगोसे फुटबल टुर्नामेन्टखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि बर' सिनेमानि गोबां फावखुंग्रि आरो ख्रिस्टि मोसाग्राफोरबो फैनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो डी जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट खुंनायावहाय फैगोनखौ आं आसा खालामबाय गोजोन्थों